खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बियाम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। रायजो राजाफोर जों गासिबो बर' हारिनि रायजो राजाफ्रा डियार नाब्ला सार एबा रन्जन दैमारि सारखौ थाबैनो गजानो लुबैगासिनो दं। बिनिखायनो गोबां बर' हारिनि रायजो राजाफ्रा आरो लोगोसे एनडिएफबि बारग' एनडिएफबि माखासे सोद्रोमाफ्रा एक्स एनडिएफबि मेम्बार्सफ्रा बिथांमोना बुंदों दाबि खालामदों 15 आगस्टनि गेजेराव बा सिगाङाव डियार नाब्ला सारखौ जुदि रिलिज खालामाब्ला माने बेवहाय जि COVID-19 नि पलिसि दानानै दोनदों आसाम सरकार भारत सरकारा बेखौ बे नेमखान्थिखौ सिफायजोबनानै मानियालासिनो गेदारिं एबा माने बेखौ धरना होगोन होननानै बुंदों। आरो लोगोसे रायजो राजाफोरनि कमेन्टखौ नायोब्ला जों नुनो मोनदों गोबां रायजो राजाफ्रा बे धरनायाव मदद खालामगोनखौ जों नुनो मोनदों। दिनै बेसेबांबा गोबावनिफ्राय जोंनि गोबां माने अर्गानाइजेसन एबा आफादफोरा धरना होबोबाय आबसुखौनो होननानै बुंनानै ला नङा होमबा गोबां जेरै हमना ला बड' साहित्य सभा नङा होमबा स' बेबायदिनो दिनै एनडिएफबि बारग' एनडिएफबि एबा रिटायार जानायखौनो होनना बुंजायो बा रिटायार होनजाया बेखौ माने एक्स एनडिएफबि होनबाय थायो। एक्स एनडिएफबिनि मोनसे जाय एकर्ड जाखांनायनि उनावहाय मोनसे एसोसिएसन दाना लादों। स' बिथांमोनहा बे बाथ्राखौ बुंदों कि धरना होगोन जुदि 15 आगस्टनि गेजेराव जुदि डियार नाब्ला सारखौ 15 आगस्टनि सिगाङावहाय डियार नाब्ला सारखौ रिलिज खालामाब्ला एक्स एनडिएफबि मेम्बार्सफ्रा धरना होगोन आरो बे धरनायाव रायजो राजाफ्राबो बाहागो लागोन। स' बे समखौ जोङो थाबैनो नुनो मोनसिगोन आरो जों बेखौ नेनानै थायो आरो आंबो पार्सनेलि बुङो जों थाबैनो डियार नाब्ला सार एबा रन्जन दैमारि सारखौ उदां नुगोन होननानै जों मिजिंथियो। गासिबो रायजो राजाफ्रा बुंदों थाबैनो गनांगौ रन्जन दैमारि सारा इभेन गासिबो लिडारफ्रा बेखौ थाबैनो लुबैदों। दुखुनांथाव बाथ्राया बेसो कि मोनथिया हसिया एबा माखासे सुबुंफ्रा सोरजोंबा सोरजों बखिलायनाय बेसो गोरोन्थि जादों आरो लोगोसे बे बाथ्राखौबो आं बिराद दुखु मोनदों जे न'खरनि मानसि आरो गेदेर गेदेर बिटिआरनि दैदेनगिरिफोर आरो लोगोसे गोबां गेदेर गेदेर दैदेनगिरिफोर आबसु एनडिएफबि माखासे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोर रन्जन दैमारि सारनि मेम्बार्सफोर बिथांमोना जेबोखौनो मोनथिबावा जे बिथांखौ गुबुन जायगायावहाय दोनहैदों जेलनिफ्राय बरननानै। बे बिराद गिदिर मिस्टेक। इनफर्म खालामनांगौमोन बेफोरनि सोमोन्दै इनफर्म खालामनांगौमोन आरो दोनहैनांगौमोन। बेवहाय गोबां मानसिफ्रा बुंदों कमेन्ट खालामनायखौ नुनानै थाबैनो बरननांगौ बा थाबैनो रिलिज खालामनांगौ डियार नाब्ला सारखौ। दुखु मोननाय फोरमायदों बेवहाय सासे एक्स एनडिएफबिनि मेम्बारा पोस्ट खालामदोंमोन बिरि मोनलां ना मा होनना बुंनाय आरो बिथाङा बुंदों कि रन्जन दैमारि सारनि हालोदा गाज्रि जायखौ बे बाथ्राखौ खोनानानै बर' हारिनि जांख्रिथाय बर' हारिनि मोनसे खौसेथि बे खौसेथिया जाखांनायखौ जों नुनो मोनफिनदों। बे खौसेथिया अरायबो जोंनि बर' हारिनि थैयाव दंखायो बिखायाव दंखायो। जेब्ला गोनांथि जायो अब्ला जों खौसेथि जायो। दिनै बर' हारिया खौसेथिनि लामायाव सफैहां आरो नुनो मोनगोन 15 आगस्टनि गेजेराव बिकज डिमान्ड खालामदों रन्जन दैमारि सारखौ 15 आगस्टनि गेजेराव जुदि रिलिज खालामाब्ला धरना होनाय जागोन COVID-19 नि जेसेबांखिनि रुल्स दं बे रुल्सखौ सिफायनानै। गुलुं गुजुं बाथ्राफोरखौ सानलायनो नाङा जों गासिबो खौसेथि जा आरो सापर्ट खालाम रन्जन दैमारि सारखौ रिलिज खालामनायावहाय। जै बर' हारिनि जै खुलुमबाय।